प्रयागराजआव सोलिबाय थानाय महाकुम्भ मेला 2025खौ लानानै हादरनि अनगायैबो मुलुगनाङैनो रंजाखांनाय दङ। बबेखानि कुम्भ मेलानि 23थि सानाव प्रयागराजनि मोनथाम दैमानि गोरोबलायनायनिफ्राय ओरैबायदि सावगारिफोरखौ नुनो मोन्दोंमोन, जाय चीन आरो चीन हादरनि हादोरगिरि शी जिनपिंनि थाखाय गोनांथार जेंना सोमजिहोदोंमोन। मख'नो गोनांदि जेब्ला भुटाननि राजाया भारत दावबायफैदोंमोन अब्ला उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बिरखं गाथोननिफ्राय कुम्भआव दुगैनायसिम आलासि सिबिनायाव मोजां रोखोमै लाहार-फाहार खालामदोंमोन। नाथाय आथिखालाव भारत आरो भुटाननि गेजेराव बे खाथि सोमोन्दोआ चीननि फाव फान्दायनायखौ खहा खालामगासिनो दङ। बबेखानि भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकनि भारत दावबायनाय आरो कुम्भआव बिथांनि दुगैनाया चीननि बिखायाव गंसे दाबा सुरिजों सुनाय बादि जादों। राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ समबाराव लखनऊ सफैदोंमोन, जेराव गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बिथांखौ बरायदोंमोन। जेब्ला भुटाननि राजाया लखनऊनिफ्राय प्रयागराजसिम थांदोंमोन अब्ला गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बिथांजों दंफायोमोन। सानैबो एखे बिरखं जाहाजजोंनो प्रयागराजआव सफैदोंमोन। प्रयागराज सौहैनायनि उनाव गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ नाव जावनायखौ गावनि रोखोमाव गोरोबलायनायाव लांदोंमोन। गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथजों लोगोसे भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ दाउफोरनो आदार जाहोदोंमन आरो बेनि उनाव दोरोङारि आदबजों भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथजों लोगोसे गोथार त्रिवेणीखौ सिबिदोंमोन। बेनि उनाव योगी आरो वांचुकआ गोथार गोरोबलायनायाव दैमायाव दुगैयो, जाय मुलुगनि सिगाङाव भारत आरो भुटाननि गेजेराव थानाय गोख्रों सोमोन्दोखौ फोरमायदों। गुबैयै साहा आरो सोनाबारि हिमालयनि ओनसोलखौ लानानै भुटान आरो चीननि गेजेराव नांलाय-खमलाय जागासिनो दङ। बेफोर दान्थे-बिदान्थे गोनां ओनसोलफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो मख'जाथावनाया डकलाम, जेराव भारत आरो चीननि रौनियाफोरा नांलायदों। डकलाम ओनसोला भारत-भुटान चीन मोनथाम जंक्शननि खाथियाव दङ। भुटान आरो चीन मोन्नैबो बे ओनसोलखौ गावसोरनि होनना दाबि खालामो आरो बे दान्थे-बिदान्थेयाव भारतआ भुटानजों गसंफायो। प्रयागराजआव सोलिबाय थानाय महाकुम्भ मेला 2025खौ लानानै हादरनि अनगायैबो मुलुगनाङैनो रंजाखांनाय दङ। बबेखानि कुम्भ मेलानि 23थि सानाव प्रयागराजनि मोनथाम दैमानि गोरोबलायनायनिफ्राय ओरैबायदि सावगारिफोरखौ नुनो मोन्दोंमोन, जाय चीन आरो चीन हादरनि हादोरगिरि शी जिनपिंनि थाखाय गोनांथार जेंना सोमजिहोदोंमोन। मख'नो गोनांदि जेब्ला भुटाननि राजाया भारत दावबायफैदोंमोन अब्ला उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बिरखं गाथोननिफ्राय कुम्भआव दुगैनायसिम आलासि सिबिनायाव मोजां रोखोमै लाहार-फाहार खालामदोंमोन। नाथाय आथिखालाव भारत आरो भुटाननि गेजेराव बे खाथि सोमोन्दोआ चीननि फाव फान्दायनायखौ खहा खालामगासिनो दङ। बबेखानि भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकनि भारत दावबायनाय आरो कुम्भआव बिथांनि दुगैनाया चीननि बिखायाव गंसे दाबा सुरिजों सुनाय बादि जादों। राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ समबाराव लखनऊ सफैदोंमोन, जेराव गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बिथांखौ बरायदोंमोन। जेब्ला भुटाननि राजाया लखनऊनिफ्राय प्रयागराजसिम थांदोंमोन अब्ला गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बिथांजों दंफायोमोन। सानैबो एखे बिरखं जाहाजजोंनो प्रयागराजआव सफैदोंमोन। प्रयागराज सौहैनायनि उनाव गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ नाव जावनायखौ गावनि रोखोमाव गोरोबलायनायाव लांदोंमोन। गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथजों लोगोसे भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ दाउफोरनो आदार जाहोदोंमन आरो बेनि उनाव दोरोङारि आदबजों भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथजों लोगोसे गोथार त्रिवेणीखौ सिबिदोंमोन। बेनि उनाव योगी आरो वांचुकआ गोथार गोरोबलायनायाव दैमायाव दुगैयो, जाय मुलुगनि सिगाङाव भारत आरो भुटाननि गेजेराव थानाय गोख्रों सोमोन्दोखौ फोरमायदों। गुबैयै साहा आरो सोनाबारि हिमालयनि ओनसोलखौ लानानै भुटान आरो चीननि गेजेराव नांलाय-खमलाय जागासिनो दङ। बेफोर दान्थे-बिदान्थे गोनां ओनसोलफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो मख'जाथावनाया डकलाम, जेराव भारत आरो चीननि रौनियाफोरा नांलायदों। डकलाम ओनसोला भारत-भुटान चीन मोनथाम जंक्शननि खाथियाव दङ। भुटान आरो चीन मोन्नैबो बे ओनसोलखौ गावसोरनि होनना दाबि खालामो आरो बे दान्थे-बिदान्थेयाव भारतआ भुटानजों गसंफायो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा?
जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माला मा जानाय जे मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फिस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बारशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन।